कल्याणपुर ब्लक कमिटी दासुरा बाजार तिनी हमचां रेली खालायजाखा ओ रेली वतंगो कल्याणपुर ब्लक कमिटी प्रेसिडेंट गौरव देवर्मा ताई बीसी चेयरमैन सूर्य कुमार देवर्मा तै एक्स ब्लक प्रेसिडेंट बाबा देवर्मा नाइनायदि चिनि नोटिस खरांनि मांगपिलिवो जतना हामबाय ताई सानजा गाहाम जों तिनि तिप्रामथा पार्टी एबा चिनि हानि श्री श्री महाराजा पदुत किशोर मानिक्य बाहादुर भाई दागकजाक तिनि जों 27 कल्याणपुर ब्लक कमिटी बिसिंगो क्लाइजाक चिनि दासुरा हातिबो जों ताबुक प्राय 200 जना बरक तयै जों ताबुक हमसां रेली एबा मसल मिছিল जों ताबुक खायनानि बागै थाङै दङ जों तिनि अ जे मसल मिছিল जों तिनि टाउन बागै जों खायनां अबनि मिनिं तामो जों थाइमानो जारा आयं नारनि जारा जोंनो सलिया गंथाय कलकरक बरक आयं नेरनि फाइमां ताबुक चिनि त्रिपुरा हास्तेबो बरक एमन खे बांखा ताबुक जों अ हानि त्रिपुरा सरक जों 184 जन राजधानी बंश अ हानि जों बंशरक जों ताबुक 100 जों संख्या गोबां दंमोनि जों ताबुक संख्या कमि थांखा मनि बगै जों सावो चिनि सेंट्रल गवर्नमेंट एबा स्टेट गवर्नमेंट जों सावो चिनि महाराजानि बिसिंतै एबा चिनि त्रिपुरा मथानि बिसिंतै एबा चिनि ब्लक कमिटिनि बिसिंतै जों मनो सावो अति सप्तर जारा बांलादेशनि जारा रिफ्यूजी रक जारा अवैध भावे जारा काटातार साकातै एबा कालबार बक्स बिसिंतै जारा फाइनाय रकनो अति सप्तर त्रिपुरा हास्तेनि एबा भारत बर्षनि रखलायनि बगै चिनि त्रिपुरा मथा चिनि जों तिनि कल्याणपुर ब्लक जों ताबुक मसल मिছিল जों रेली खाय दङ सेकेंडलि हेंगै जों थाइमानो थानाय प्राय 4-5 बोसोर 4 बोसोर 5 बोसोर गई थांगा चिनि जे एडिसि निर्वाचन जे फाइमेनि किन्तु चिनि जे एडिसि जे बीसी ताबुसुक जरा बुट खायजागिया बा निर्वाचन खायजागिया जों मुनि बगै जों सावो चिनि स्टेट गवर्नमेंट नो अति सप्तर बीसी इलेक्शन खायै जानजानि जागाव चिनि चेयरमैन एबा वाइस चेयरमैन एबा बीसी नि जारा मॉनिटरिंग कमिटी रकनो इलेक्शन नि बिसिंतै परम जों संगिरिनि बगै जों तिनि अ मसल मिছিল खाय दङ जतन हामबाय बुबा ग्राकी